जिउनि गोजोननाय, जिउनि गुबै गोजोननायखौ रावबो लानो हाया। जाय बिबारनि सायख्लुमाव गेलेयो आरो उन्दुयो, नाथाय बिबारनि सायख्लुमाव जुदि जिउनि माबाफोर गोजोननाय हाबखुमाना दं, अब्ला बै गोजोननाया बैनि थाखायसो। जाय बाला हामानिफ्राय फैदों, जायनि गोदोनाया रानथेलांदों, गुसुथिया गावलांदों आरो गासै सोलेरानो गोलोमदैजों सिग्लाबजोबदों, बिसो मिथिगोन जे दैनि गोनांथि। जायफोर सुखुखौ गोरलैयैनो मोनो, बिनि थाखाय सुखुआनो थैनाय। जायफोर आथिं सिं जानो गिना दैयाव ओंखारा, लैथोआव गबना थैनायनि गिनांगौ बिहानो दङ। लैथोनि गुवार दाहाराव जायहानो सानस्रिनाय हुदा दङ, बिनो लैथो थालानिफ्राय मुकुता लाबोनो हागोन। हे जिउआरिफोर, जुदि लैथो सेराव गोग्लैना थानाय थैनाय साम'खौनो खननानै नोङो गोजोननो लुबैयो, अब्ला लैथो थालानिफ्राय मणि मुकुताफोरखौ सोर बायजोआव लाबोगोन? संसाराव जेसेबां सुखु गोजोन गोग्लैना दङ, बेफोराव नोंहाबो बाहागो दंफायो। बैफोर मुवा बेसादा नोंनिनो जानो हागौ, जायनि खाथियाव थाङाब्लासिनो नोङो गिदिंना फैफिनदो। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।